Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट सार्च खालामनो दाबावदे लोगोफोर दे ओमफ्राय मादैया सानथाम ना सानब्रै जाबायहाय भिडिअ होयिया ओंखारनो बालायलायथारबाय टाइमानो बिराद मैलो गोनां जाबायहाय लोगोफोर आंना बिराद टाइमानो मैलो गोनां जाबाय ओरैबायदि दाख्लैबो सरलपारायाव थांबाय सरलपारायाव थांनायनि सिगांबो माबा माबि खामानि दामानि हेन टेन मालायना टाइमा आग्लायो आंना खिन्थु टाइमानो थोला ओरैबायदि बेस्थ' आरो बिनि गेजेराव भिडिअ सिडिअ खालामबावनांगौ जारलासोहाय मादैना ओमफ्राय लोगोफोर दिनैबो नायलांबानो जाबाय दे बे थारुना ओमफ्राय दाख्लै सरलपारायाव थांनायनि लानानै फैदों जोगोनार थाइसे थारुन बानलु मोजां मोजां भिडिअ सिडिअ बानायलायासै आं मालाय सोरबा सोरबा नायनो बायोना ओंखायनो भिडिअबो खेबासै रिल्स एसे एनै बानायलाबायना लानानै फैबाय आङो ओइ माथो होननो खेबसेबो थांफेराखैना जोंहा फिसाफ्राबो फिसाजो गिदिराबो दंफैयो नालाय फिसाफ्राबो नुहैफेराखै थांसै होननानै आयौ इमान गाज्रि लामा बाबा आंहाथ' फिसाजो उन्दैया बेमार जागुलायथारदों हाबथारा जोंहा बिराद खस्थ' मोनखादों उन्दैया आंबोथ' हाखाथारामोन दासो एसे एसे हालांबाय गिदिरा हाहांबाय ओमफ्राय नैबे उन्दैयानो हाथारा जोंना ओमफ्राय लोगोफोर आं हारसिं हालांबाय थानोसै जाहाय दसे उनाव लोगो हमफैसैलाय माबा संसैलाय बेरे फुंजानि बेनोसै आंना खामानिया थाब थाब संनांगौ फिसाजोआबो क्लासाव थांनांगौ उन्दैया क्लास खुलिबायना नै लोगोफोर अमा आथिंजों थारुनजों अमा आथिं एसे मोदोम एसे आथिं नंजोबा आरो मोदोमबो दं ओमफ्राय मादैया भिडिअखौनो बानायनो बावलायलायो नुदों माबायदि बावनानै दासो थाव सेरनाय मा होनाय सेरनाय होनो रोङासै हालदैया नांबायमोनहाय ओमफ्राय केमेरायावसो बारा मोजां नुवाखै एवनाया जाबायहाय नै दै होनोसै नै जा बुरजा दै होना रुखाबाय आङो थारुनाबा मोनगोन ना मोना मबाइल सेरै सेरै ओंख्रि ओंखामानो खामगुजोब्बाय माबोरै जाबावनांगौ आयु हाबाब जाबावनांगौ थिखिथिखिथिं ला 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 नै लोगोफोर थारुना मोनबायथ' आयै जि साइस जाबाय ओमफ्राय कालारखौ नुवा आइ लदब बिराद साइस मोनबाय नै कालारा साइससो जाथारदों लोगोफोर केमेरायाव मोजां नुवा दै जेबो होननाङा नै आयै जि मोजां रुइबाय खार' खान्दाय बिबाराय हराव सफियो हराव बाना हरावनो सिरिलाङो लोगोफोर मादैया जानोसैलाय जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओंख्रियाथ' अमा गोरानजों सावन थारुनजों ओमफ्राय खारखान्दाय भाजा बानलु थाइब्रै लाबाय पटल भाजा लाबाय थानोसैलाय मादैया जानाया ओमफ्राय सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ ओरैबायदि गोथाव जाखादों अमा गोरानजों माबा थारुनजों जा गुदुंलै अखा हागासिनो जोंनाव दा बिरादनो फिसोर फुङावथ' बिराद हादों अरख्रेबथारनां
जोबोद गोथाव खारौ खान्दायानो जोबलायनोसै दिनैसो मोनजाबाय सामब्राम बरहा होनानै एवबा गोखा मोनजाया बारा गोथाव मोनजायो मिलौओ ओमफ्राय थाव बरहाबो नांगौ खारौ खान्दायाव जागायदों मेचिन सालायनो बादों आदाया एं खोनाफैयोना ओरैनोबाबो अखा हाखादों लखबजोब्बायलै लोगोफोर बे खुरैखौ आङो दाख्लै बायना लाबोदों बोराय गंसे आं गंसे हाबलां माने खुरैया फिसाबा फिसाद्राय गिदिरबा गिदिरद्राय बेखायनो बेखौ गिदिर नांगौबा ओंख्रिखौ एसेल' लागोन ओंख्रिया थाब सुनायनि टाउन थारुनथ' दाबादि माइदि बारा हाबियावनो गोथाव मोनो आं उनावबाथाय आमथा जानो बायो आं गेस जायो मेंलायलायबाय लोगोफोर 9 थारिखआव बड'लेण्ड एफसि गेम दङ नायफैदो बयबो नायफैनो होनबालाय माहाय मोनबावनो सोरां गैला खोमा जाय लाखादों बिसोर नायफैदा नाथ' जै दिन नायनानै फैदों बड'लेण्ड एफसि ओइदिननि मोनायाव थांखादों अखानायैनो सेस होखादों माबायाथ' साउथजों नर्थजोंना थाब जोबो आंहा थाब शनिबार गोलैयोना दखान बन्द होनब्ला दखान बन्दखायसो ना बन्द नङाबाबो दखानखौ बन्द खालामनानै नायथारो आं जै बड'लेण्ड एफसिनि गेम होनबा बल होनबाथाय हौवा माथा लान्जायगरासो बिराद मोजां मोनो मादैया गासिबो मोजां मोनो आं मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गेलेनाय गासिखौबो मोजां मोनजोबो आङो मा नाङोथाय
आथिंसो अमा आथिं लोगोफोर जि गोबाव जाबाय आङो ओमफ्राय हारसिं जानोसै आं बेखौ थाब थाबनो नोंसोरजों जाबाय थाला ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर